Hello everyone, welcome back to my channel and give you a khulumbai boykobo. Dinini be video hai anga pregnancy ni sombonde bunga sanda. Pregnancy manche journey jai khu जोङो gestational age होननानै हायबो बुङो. जाय journey शुरू जायो गोरबोआव गथ' सोमजिजेननायनिफ्राय लानानै आरो गथ' जोनोम जाहैनाय सिमाव बे pregnancy नि journey जोबहैयो. बे pregnancy नि whole journey खौ 40 सप्ताहावहाय calculation खालामनाय जायो. जायखौ जोङो मासाव बुङोब्ला 9 मास 7 दिन बुङो. बे 40 सप्ताहनि जे एन्टिनेटल पिरियड बे एन्टिनेटल पिरियडखौहाय मोनथाम ट्राइमेस्टारावहाय भाग खालामनाय जायो. बेनो जाहैबाय फर्स्ट ट्राइमेस्टार, सेकेन्ड ट्राइमेस्टार एन्ड थार्ड ट्राइमेस्टार. फर्स्ट ट्राइमेस्टारा जाहैबाय फार्टिलाइजेशन माने गथ' सोमजिजेननायनिफ्राय लानानै 12 सप्ताहसिमनि समखौहाय बुंनाय जायो. एन्ड सेकेन्ड ट्राइमेस्टार माने 13 सप्ताहनिफ्राय लानानैहाय 28 सप्ताहसिमनि जे सम बे समखौहाय सेकेन्ड ट्राइमेस्टार होननानै बुङो. एन्ड थार्ड ट्राइमेस्टारा माखौ होननानै बुङो होनब्ला 29 सप्ताहनिफ्राय लानानै टिल बार्थ माने जोनोम जाजासेनि जे सम बे समखौहाय थार्ड ट्राइमेस्टार बुंनाय जायो. बे प्रत्येकटा आलादा आलादा ट्राइमेस्टारावहाय गुबुन गुबुन रोखोमनि एनाटमिकल एन्ड फिजियोलॉजिकल चेंजेस जानायखौ नुनो मोनो आइजोफोरनि देहायावहाय. आरो बे डिउरिं प्रेगनेन्सि समाव बिमाफ्रा गोबां केयारफुल जानांगौ. बे फर्स्ट ट्राइमेस्टार माने प्रथम मास मोनथामावहाय गथ'नि फिजिकल एन्ड मेन्टेल डेभेलपमेन्ट माने मेक्सिमाम अर्गान हार्ट, ब्रेन, आथिं आखाइ आरोबाव गुबुन गुबुन अर्गानफ्राबो डेभेलप जाजोबनो शुरू जायो. बिनिखायनो बे प्रेगनेन्सि समाव बिमानि जानाय लोंनायफ्रा मोजां जानांगौ. हेल्दी गथ'नि थाखाय बिमानि निउट्रिसना खुबই इम्पर्टेन्ट. जेमन कार्बोहाइड्रेट, प्रोटीन, फैट, मिनारेल्स, आयरन, फलिक एसिड, कैल्शियम आरो भिटामिनफ्रा. मानोना बेफोरो गोरबोआव थानाय गथ'नि ग्रोथ एन्ड डेभेलपमेन्टनि थाखायहाय गोनांथार. जुदि गोरबोआव थानाय समाव गथ'आ बेफोरबायदि निउट्रिसनफोरखौहाय नांगौ बादि मात्रायाव साफिसियेन्ट मोननो हायाब्ला गथ'नि देहायाव गोबां प्रब्लेम जायो. बेफोरो जाहैबाय लो बार्थ वेट बेबी, फलिक एसिडनि कमिनि थाखाय न्यूरल ट्यूब डिफेक्ट जानाय, कंजेनिटल हार्ट डिजीज, इंट्रायूट्राइन ग्रोथ रिटार्डेशन आरोबाव गोबां कंजेनिटल एनोमलिस प्रब्लेमफोर जायो. आरो बिमानि देहायावबो एनेमिया माने हिमोग्लोबिननि लेभेला अत्याधिक लेभेलावहाय खमायनायखौ नुनो मोनो. बेफोरबादिनो गोबां समावहाय केयारलेस खालामनायावहाय नांगौ बादि समाव डक्टर दिन्थियैनि थाखाय गोबां गोरबोआवनो गथ' थैनाय एबा सम जानायनि सिगांनो प्रिमेच्योर डेलिभारि जानाय आरो गोर्भवती आइजोफोरखौ थैनायखौ नुनो मोनो. बिनिखायनो महिलाफ्रा जुदि मासे मास जाबाय थानाय मेनस्ट्रुअल साइकेलफ्रा मिस जायोब्ला हस्पिटालाव थांनानै डक्टर दिन्थिहैनांगौ. जाहाथे नोंथाङा प्रेगनेन्ट नंगौना नङा बेखौहाय कनफार्म खालामनो हायो. आरो नांगौ बादि ब्लाड टेस्ट, इउरिन टेस्ट आरो आल्ट्रासनोग्राफिफोरखौ खालामनानैहाय प्रेगनेन्ट आइजोनि देहायाव माबा मोनसे प्रब्लेम दंब्ला बेफोरखौहाय आइडेन्टिफाइ खालामनो हायो एज आर्लि एज पसिबल. आरो प्रेगनेन्सिया कनफार्म जायोब्ला प्रथम मासफ्रावनो हेल्थ सेन्टाराव थांनानैहाय पलिअ कार्डफोरखौ बानायहैनांगौ आरो इन्जेक्सन टिटेनासनि जे मोननै ड'ज बे मोननै ड'जखौहाय समबादि लानांगौ. आरो एन्टिनेटल चेकआपफोरखौ खालामनांगौ. मानोना बे एन्टिनेटल चेकआप खालामनायजोंनो गोर्भवती आइजोनि देहायाव जानाय हाई रिस्क प्रेगनेन्सि माने प्रेगनेन्सि समावहाय हाई प्रेसार जानाय, प्रि एक्लाम्सिया, जेस्टेशनल डायबिटिस, एन्टिपार्टम हेमारेज बेफोरबायदि गोबां हाई रिस्क कन्डिशनफोरखौहाय एन्टिनेटल चेकआपनि गेजेरजोंहाय फाइन्ड आउट खालामनो हायो. आरोबाव गोरबोआव थानाय गथ'नि हेल्थ कन्डिशनखौबो मिथिनो हायो. मानोना 20 विक्सनिफ्रायनो गथ'नि हार्ट साउन्डफोरखौहाय स्टेथोस्कोपजोंहाय खोनानो मोनो. आरो ट्रान्सभाजाइनाल सोनोग्राफिफ्रावहाय 6 থেকে 7 विक्सनि गेजेरावहायनो गथ'नि भायाबिलिटिखौहाय नायनो हायो. बेनिखायनो
समबादि हेल्थ सेन्टारफ्राव थांनांगौ आरो हेल्थ सेन्टारफोरनिफ्राय प्रभाइड खालामनाय बे आयरन फलिक एसिड केलसियाम भिटामिन डि बेफोरबादि साप्लिमेन्टफोरखौहाय समबादि लानांगौ जानाय लोंनायफोरखौ थिग थाक मथ' जानांगौ स' लोगोफोर दिनैनि बे भिडिअ'आवहाय आङो बे मानिखौल' बुंथ'नोसै नेक्स्ट भिडिअ'आवहाय आङो आरोबावनो गुबुन गुबुन प्रेगनेन्सिनि हाइ रिस्क कन्डिशनफोरखौ आङो बुंनो नाजागोन स' थेंक इउ स' माच थेंक इउ फर वाचिं सी इउ इन ए नेक्स्ट भिडिअ